माथो खालामनो केन्डिडेटआनो गैयाबा UPPला गेलेनोनो गिजोब्बाय नेर्सोन बर'आ बेसेरा अनथावथाव नै मैया होदों आंनो होआब्लाबो प्रमद पानिकानो मा जाखो बेलाय गोग्लैखाबायना नोङो थाखा लकसन जागोन होनना हनै मानसिफ्रा खारजोब्बाय जुइन जाजोब्बाय नेर्सोन बर'आथ' आंनिनो गुरु मिथिबाय जों सानफ्रोमबो रायज्लायलायो बेसेरा अनथावथाव नै मैया होदों आंनो भट होआबाबो सोरनो होदोंमोन माबानो होदों जोंहा प्रमद पानिकानो होदों बिदि जायो होमबा राजनितिका आंनो होआब्लाबो प्रमद पानिकाखौ होनांगौनो बिराद अनथावथाव मिथिबाय बिराद अननाय मोनो जोङो बिराद अनथावथाव जे आंनो होआब्लाबो प्रमद पानिकानो मा जाखो बेलाय गोग्लैखाबायना नोङो नुवाखै नोंसोर निउसाव दा बेनिखायनो जेबो गैया आं जेबो बुङा बिथाङा BPFनिनोमोन उपाय गैयैयाव माथो खालामनो केन्डिडेटआनो गैयाबा UPPला केन्डिडेट दोङोबा UPPला गेलेनोनो गिजोब्बाय थाखा लकसन जागोन होनना हनै मानसिफ्रा खारजोब्बाय जुइन जाजोब्बाय दिनैनो जुइन जाजोब्बाय नै सोब UPPनि गोजामोन सेस साफा मा दंबावो गैलानो जाबाय दे